नाग बिजिनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिखौ बोखारनायनि खोथा होबाय रायजो बेंगिरि बिथाङा आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गुबै जेंना बुङोब्ला एबसुआ भिसि लाइस्राम लादु सिंखौनो सिगाङै मख'यो मिथिनाय बादिब्ला बर'नि थैजों सोमोन्दो थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भिसि लाइस्राम लादु सिंआ गोबां आयेननि बेरेखा हाबा मावो आरो बिथाङा सासे जाख्ल'नायनि दायाव पुलिसजों हमजाखानाय दायनिगिरि सुबुं नाथाय दायनिगिरि गनायजाखानाय सुबुंब्लाबो गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम भिसिनि मासियाव थाबोगासिनो दं भिसि लाइस्राम लादु सिंआ फारसेथिं आयेननि नोजोराव दायनिगिरि गनायजाखानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भिसि महरै हाबा मावनो खाबु मोनबाय थानायखौ एबसुआ थावरिनानै थायाखै आरो गुबुन सासे गोदान भिसि थिसननांगौनि दाबि खालामदों जायखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो गोख्रों सोमावसारबोदों बर' माहारिनि आफाद एबसुआ सोमावसारबाय थानायनि गेजेरावनो फैयै दिनै रायजो बेंगिरि एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर गुलाबसान काटारिया खावलायनाय बायदि दिनै गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव सावरायलायनायनि गेजेरजोंनो बे समाव मोजां फिथाइ थायनायखौ फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मख'जाथावदि दिनैनि सावरायलायनाय हाबाफारियावनो एबसु बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआरनि गाहाय मावफुंसारमा प्रमद बर'आबो बाहागो लायो सावरायलायनायनि गेजेरजों मा फिथाइ मोनफुंनो हाखो बे समाव नोंथांमोना खोनासं फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां जोङो जथायै दिनै 1 बाजियाव आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि गुलाबसान काटारिया बिथांखौ लोगो हमो आरो बिथाङा जोंखौ सोमावसारबाय थानाय समाव जोंनि फारसे बिथाङा आपिल लाखिदोंमोन जे सोमावसारनायखौ लाखिथ'नानै सावरायनायाव बाहागो लानांगौ आरो बेबायदिनो दिनै जोङो प्राय माने 15 मोनसे माने मेम्बार्सनि जि टीम जों बिथांखौ लोगो हमो आरो बे लोगो हमनायनि समाव मानगोनां रायजो बेंगिरि बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जाय एक्यूज्ड आरो कराप्टेड भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथांखौ होखारनांगौनि थाखाय जों स्पष्टयै दाबि लाखियो लोगोसेनो गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौनि थाखायबो जोङो दिनै दाबि दैखाङो आरो गासै जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव रिजाल्ट गाज्रि जानाय टाइम मथे रिजाल्ट ओंखारै टाइम मथे एग्जाम फाथिनो हायै आरो गोबां स्टुडेन्टफ्रा माने रिजाल्ट मोनैनि थाखाय एडमिशन लानो हायै लोगोसेयैनो बे इउनिभार्सिटियाव जि मोनसे कनस्ट्राक्शननि करापसननिफ्राय लानानै बाकी जिखिनि बेयाव माने इलिगेल एपइन्टमेन्ट होदों इलिगेल दरमा होदों लोगोसेनो बेयाव माने इलिगेल एडमिशन होदों बे बाथ्राफोरखौ जोङो स्पष्टयै बिथांनो बुंदों आरो बेखायनो लाइस्राम लादु सिंआ सासे एर'गेन्ट एडामेन्ट आरो डिक्टेटरशिप भाइस चेन्सेलर हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दङ बिथांखौ रिमुभ खालामनांगौ एन्टि करापसन आरो सिएम भिजिलेन्सआव बिथांनि सायाव केस दङ बिथाङा प्रि एरेस्ट बेल लानानै दिनै बिथाङा सासे भाइस चेन्सेलर हिसाबै खामानि मावदों जेराव बे इनस्टिट्युटआ जोंनि प्रिमियार आरो लिडिं इनस्टिट्युट आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि शहीदनि बिनिमयाव जोङो बे इउनिभार्सिटिखौ मोनदों दा बेखायनो बे गासै बाथ्राखौ मानगोनां रायजो बेंगिरि बिथाङा खोब धैर्ययै आरो खोब गोसो होनानै खोनासङो आरो जोंनि मोनफ्रोमबो बाथ्राखौ मोजाङै खोनासंनानै बिथाङा स्पष्टयै दिनै बुंबाय जे 1 मिनिटनि थाखायबो रायजो बेंगिरि बिथाङा भाइस चेन्सेलर लादु सिं बिथांखौ लाखिनायनि थाखाय बिथाङा गोसो गैया आरो बिथांनि फारसे बिथाङा कुनु अननाय गैया बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों बिथाङा सासे दायनिगिरि बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट होदों आरो बेखायनो हाइ लेभेल इनकुवेरि बहायनाय जादोंमोन बे बाथ्राखौबो बुंबाय दा बेखायनो फैबाय थानाय समाव जिहेतु बेयाव नाग इन्सपेक्सन दङ 16, 17, 18आ नाग इन्सपेक्सन दङमोन आरो नाग इन्सपेक्शननि थाखाय जों सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन आरो दिनै 20 तारिखआव रायलायनायनि डेट होनायनि थाखायसो जोङो सोमावसारनायखौ जोङो सासपेन्ड खालामथ'दोंमन नाथाय बिथाङा दिनै आर्नेस्ट मोनसे रिक्वेस्ट खालामदों जे फैगौ नभेम्बरनि 9, 10, 11 बे सानथामनि थाखाय नाग भिजिटआ फैफिनगोन आरो बियो माने फिक्स जाफिनबाय दा बेखायनो नाग भिजिटसिम मानगोनां रायजो बेंगिरि बिथाङा दानि जि भाइस चेन्सेलर बिथांखौ जाहाथे आख' फाख' जाया जाहाथे जेंना नुजाथिया बिनि थाखाय दोनथ'नो होननानै बिथाङा खावलायदों आरो नाग थांखांनायनि उनावनो बिनि सायाव एक्सन लानाय जागोन हय बिथाङा रिजाइन लानानै थांनांगोन नङाबा बिथांनि सायाव माने लिगेल आरो जिखिनि माने अफिसियेल एडमिनिस्ट्रेटिभ जि प्रभिजन दं बिनि एक्सनखौ लागोन होननानै बिथाङा जोंनो दिनै स्पष्ट बुंबाय आरो बिथाङा जोङो खावलायदों जे नाग भिजिटसिम अननानै सोमावसारनाय आरो बाखि जिखिनि नोंथांमोननि दाबि दावा दङमोन
बेखौ धैर्य हमनानै एसे नेथ'दो आरो नाक बिजितनि उनावनो एक्सना क्लियार जागोन बे बाथ्राखौ बुंदों। दा बेखायनो जोङो दिनैनि बे सावरायनायाव बिथांनि जिखिनि बिसास आरो बिथाङा जि मोनसे कमिटमेन्ट होदों बेखौ जोङो गनायनानै लादों आरो सावरायनाया खोब मोजां जादों, माने फ्रि फ्रेंक जादों। गासै जोंनि बाथ्राफोरखौ जों बिथांनो बुंफुंजोबदों आरो बिनि गेजेरजों दिनै सावरायनाया मोजाङै जानानै थायो। जों आसाबादि जे बिथांनि जिखिनि बाथ्रा बियो माने लेटार एन्ड स्पिरिट इमप्लिमेन्ट जागोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे इउनिभार्सिटि कर्ट मेम्बाराव सासेबो बड'लेण्ड ओनसोलनि बर' आरो गुबुन सुबुं रावबो गैया। गुवाहाटीनि, राजस्थाननि, दिल्लीनि, आपार आसामनि गोबां मानसिफोरखौ बेयाव होनाय जादों। बेयाव सासेबो बर' सुबुं गैया। बेखायनो जों खावलायदों जे बेयाव बड'लेण्ड ओनसोलनि, बिटिआर ओनसोलनि बेयाव सोद्रोमा सोसननांगौ। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों जे नोंथांमोननिफ्राय रिकमेन्डेसन खालायोब्ला गासैबो एकाडेमिक पारफरमेन्सखौ नायनानै आङो बिनि सायाव डिसिसन लागोन आरो हाबा मावगोन। लोगोसेनो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गासै दफाफोरखौ मावफुंनायाव संबिधानिक मुरब्बि हिसाबै बिथांनि जथेस्थ' रल दङ। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं न'आव खौरां लानो हागोन।